Hello guys, खुलुमबाय आंनि फिन मोनसे गोदान भिडिअ गासैखौबो बरायहरबाय। आसा खालामो गासैबो नोंथांमोना मोजाङैनो दङ। बेनिफ्राय नै जोंबो मोजाङैनो दङ आरोना। बेनिफ्राय दिनैहाय भिडिअ लाबोलायनोसैलाय जोङो। दिनैनि भिडिअआनो जाबाय माने आङो मामिखौ साइकेल सालायनो होनो नागिरदों आरो बेखौनो एसे नोंथांमोननिसिम आं शेयार खालामसै। नायलांबाय थादो मामिनि साइकेल सालायनायखौ। बेनिफ्राय भिडिअखौ नायनानै लोगोफोर साबस्क्राइब लाइक शेयार खालामनानै होदो आरोना अननानै। नोंथांमोना अनोब्लासो जोंबो माने भिडिअ बानायबाय थानो हागोन ना बेनिफ्राय भिडिअखौ बानायनो इन्टारेस्टिं मोनलांबाय थागोन आरोना। नोंथांमोननि सापर्ट खालामनायाव माने सापर्ट खालामोबासो माने जोंबो जौगालांनो हागोन आरोना। बेनिखायनो माने नोंथांमोना अननानै साबस्क्राइब खालामना होदो आरोना। नङाबा गाबनो ओंखारो। फैदो फैदो साइकेल सालायबाय मामिया साइकेल सालायबाय दे सालायदो हारसिं दे। फैदो दे इयाव मानो खुलिखो दे हम गोदान दे पेपे दाम दे इयाव मेथाइ जानाया खुगाया हा बे मेथाइ जानाया जेजों नांदों नोंना Papa fíjate. Papa fíjate. Fíjate. Papa boleh. Papa kia. Ya. Kia? Oh bukan deh. Papa. Boleh. Papa. Tadi le. Taja. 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 Taja le. Tadi ya? Taja. Taja. Mana huruf nilai? Koko. Lah, mami. Oंखारनोसै ayo ayo goलैगोन ओंखारनो रोंबाय नोङो गोलैगोन दं नाङा दे ओंखार अ Papa.